गिबि गिबियावनो जोङो हाग्रामा महिलारी सारखौ धन्यबाद होनांगोन बिथाङा जिथु इलेक्सन समाव खोथा होदोंमोन माने सुक्ति जानाय लोगो लोगो माखासे एनडिएफबिनि सेंग्राफोर दिनै जेलाव दंमोन आरो बे जेलाव थानाय माखासे केडार बा लिडारफोरखौ जोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो जेलनिफ्राय दिहुनगोन होननानै खोथा बुंदोंमोन बेबायदि जोङो सरकार साइडनिफ्राय प्रेसार होनानै दिनै जायफोर दिनै फासि अर्डार नङा होमबा सोरबा माने लाइफ माने टाइम दिनै जेल जानो गोनांमोन बिथांमोना अलरेडि गबाय साब्रैया गबाय आरो जोंसिम हायो जों हानायसिमबो रन्जन दैमारि सारखौबो जों दिहुनबोनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों सावरायबाय थानाय जादों आरो जाहाथे रावबो जेराव थानो नाङा मानो सुक्ति नङा होमबा बिनि थाखाय जों अलरेडि सावरायदों आरो जों हानायसिमखौ गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों नारसिनगोन आरो खम समय दोङो हानायसिमखौ जोंनि प्लेनिंआ बेनो जों बिटिसिआव सान्थि आरो जौगानाय आरो खौसेथि आरो बिनि बिटिसि ओनसोलफोरनि माखासे जोंनि गेजेराव जिफोर समस्याफोर दं बे समस्याखौ जों हानायसिमखौ जोङो बिटिसि सरकार साइडनिफ्राय जों मावफुंनो थाखाय अलरेडि बेखौ प्लेनिं लादों आरो बेबायदि जों मावलांगोन आरो थाङोब्ला बारा सम जायाखै ना बेखौथ' अलरेडि जोङो खोथा होनाय बायदि मावफुंबाय दाखालि 10 तारिखनिफ्राय जों माने बेखौ बेखेवना होखाबाय आरो जोङो होदोंमोन जे इउथ्सफोरनि थाखाय 2 लाख वमेनफोरनि थाखाय जोङो फान्ड हमनाय जादों जायफोर माने हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय हमनाय जादों आरो बिदिनो जोङो माने लेन्ड पाट्टा हा पाट्टा होनाय खोथा जों बेखौ अलरेडि मावफुंगोन आरो बे जों हानायसिमबो जोङो माने मावलांनो थाखाय अलरेडि आखायाव लाखाबाय आरो मावगासिनो दं आरो गिबि गिबियावनो धन्यबाद होदों जोंनि रायजो राजाफ्रा जिबायदि जोंखौ सरकार खुंनो खाबु होबाय बे खाबु होनायनि थाखायनो दिनै जोङो माखासे रायजोनि जिफोर जेंना बे जेंनाफोरखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारी सारा माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायनानै जेरैबायदि फान्ड आरो पुजिखौ लाबोनो हादों बिनि थाखाय आं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे हाग्रामा महिलारी सारखौ जों धन्यबाद होदों माने उदालगुरि बाखि जानानै मानोना जोंनि उदालगुरिनि जेंनाया बिराद गिदिर जेंनामोन बे गिदिर जेंनाखौ दिनै मावफुंना होनायनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो